फरायसाफोरा मबाइल नायनानैबो गाव-गावनि थाखोनि सोलोंथाइखौ लानो हासिगोन। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। फरायसाफोरा मबाइल नायनानैबो गाव-गावनि थाखोनि सोलोंथाइखौ लानो हासिगोन। फरायसाफोरनि थाखाय मबाइलजों सोलोंथाइ लानो हानायनि मोनसे गोदान खाबु। आसाम सरकारा रायजोआव मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाहोनो हाबा मावबाय थानायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंनि थाखायबो मोनसे गोदान थांखि लादों। सेवा बर्डआ फरायसालिफोरनि फरायसाफोरनि थाखाय मोननै गोदान मबाइल एप दिहुनदों, जाय एपआव फरायसाफोरा गाव-गावनि थाखोनि फराफारिखौ नायनानै फरायनो हागोन। मबाइल एपआवनो थागोन फराफारिनि आयदा, सोंलु बाख्रि आरो वर्कशीट, लोगोसे फरायनायजों सोमोन्दो थानाय बायदि आयदा। आरो बे मबाइल एपखौ बयबो मबाइलनि प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आसाम सरकारा गोदान मुगाजों गोरोबफानो हानाय बादियै डिजिटेलै सोलोंथाइ लानो हानायनि सुबिदा मोननो बे हाबाखौ मावदों होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायदों। लोगोसे फरायसाफोरा बे एपनि गेजेरजों थारैनो मोजां सुबिदाखौ लानो हागोन होननानै मिथिहोदों। फरायसाफोरा मबाइल नायनानैबो गाव-गावनि थाखोनि सोलोंथाइखौ लानो हासिगोन। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। फरायसाफोरा मबाइल नायनानैबो गाव-गावनि थाखोनि सोलोंथाइखौ लानो हासिगोन। फरायसाफोरनि थाखाय मबाइलजों सोलोंथाइ लानो हानायनि मोनसे गोदान खाबु। आसाम सरकारा रायजोआव मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाहोनो हाबा मावबाय थानायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंनि थाखायबो मोनसे गोदान थांखि लादों। सेवा बर्डआ फरायसालिफोरनि फरायसाफोरनि थाखाय मोननै गोदान मबाइल एप दिहुनदों, जाय एपआव फरायसाफोरा गाव-गावनि थाखोनि फराफारिखौ नायनानै फरायनो हागोन। मबाइल एपआवनो थागोन फराफारिनि आयदा, सोंलु बाख्रि आरो वर्कशीट, लोगोसे फरायनायजों सोमोन्दो थानाय बायदि आयदा। आरो बे मबाइल एपखौ बयबो मबाइलनि प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आसाम सरकारा गोदान मुगाजों गोरोबफानो हानाय बादियै डिजिटेलै सोलोंथाइ लानो हानायनि सुबिदा मोननो बे हाबाखौ मावदों होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायदों। लोगोसे फरायसाफोरा बे एपनि गेजेरजों थारैनो मोजां सुबिदाखौ लानो हागोन होननानै मिथिहोदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360